Hello friends, Bodo channel of Inconceivable. Dayan nangtamona naigasno Bodo Info YouTube channel. Da besamo latest update sopideng benazabai Assam 50,000 candidates lasgen. Benazabai scheme, benazabai CM flight scheme. Zeraw nangtamona Japanau thangna moनगोन. Japanau sakri mawhैनो मोनगोन आरो बेयाव साख्रि मावहैनोबा नोंथांमोना मा खालामनांगोन माखासे प्रसेस दङ आं बेखौ नोंथांमोननो डिटेल्सआव फोरमायगासिनो दङ आरो दान बान्था एबा सेलारिया नोंथांमोना पर मान्थ 2 लाख एबा 2 लाख नोंथांमोना मोननो हागोन 16टा एबा 16टा डिफारेन्स केटेगरिज दङ बिनि सायाव आरो लोगोसे मोजां बाथ्रा बुंदों जे दा बावैनो आसाम पुलिस कनस्टेबल कमान्ड एसआइ लेभेलाव पस्टआ फैगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि नभेम्बर दाननि जोबनायथिं आरो डिसेम्बर जानुवारियाव फिजिकल टेस्टआ जागोन आरो लोगोसे एरियारि 3.0 नभेम्बराव ओंखारबावसिगोन आरो दिनै मोजां खबर बेनो जाबाय एरियारि 2.0 नि ग्रेड 4 फाइनाल रिजाल्ट जेराव गोबां बर'फोरा साख्रि मोननो थांगासिनो आइटिआइ गोनां आइटिआइ गैयै क्लास 8 पास 10 पास 12 पासफोरा दा बेनि सायावनो डिटेल्सखौ फोरमायगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मोनथियो आरो नोंथांमोना बे चान्सखौ लानो हायो बेनो जाबाय सीएम फ्लाइट स्किमाव दा एग्जाम फिसबो दङ बा कोचिं फिसबो दङ बेखौ आं फोरमायगासिनो नोंथांमोना जोबनायथिं गासिबो डिटेल्सखौ मोनगासिनो दङ दायो जों फैग्रोबाय स्टेटनि रेगुलार साख्रि एडिआरि 2.0 नि फाइनाल रिजाल्टआ 10:30 जानाय लोगो लोगो बेयावनो मोनसिगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट फैनानै रिजाल्ट लिंकखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो बे टोटेल पस्टआ 5000 बिनि गेजेराव एसटिपिआ 10% रिजार्भेसन दङ जेराव गासै 500 भेकेन्सि गासै 500 भेकेन्सियाव गोबाव समनिफ्राय नाजानाय एडिआरि फाइनाल रिजाल्टआ दिनै मोनजोबसिगोन दाखालिथ' टार्गेटआ मोनबाय नालाय दानिया बे जोबनाय लोगो लोगो नभेम्बर दानाव फिन खनसेबाव एप्लाइ जासिगोन आरो जायनोखि आसाम पुलिस केन्डिडेट्स नोंथांमोनाबो अलमोस्ट 6000 नि बारा खाथियाव पस्टआव दङ होनना खोनादों बेनो जाबाय कमान्ड लेभेलाव एसआइ लेभेलाव कनस्टेबलाव आरो लोगोसे ड्राइभार एपिआरअ नोंथांमोना ग्रेड 4 गासैबो माने मोनजोबगोन आरो अके थ' बेखायनो रेडि जाखादो प्रेक्टिस खालामबाय थादो आरोबाव लोगोसे एपिडिसिएल आरो लोगोसे आसाम हेल्थआवबो साख्रिया फैगोन जों बेखौ मिन्थिखाबाय जास्ट रेडिल' जादो दाना फैबाय नोंथांमोननि स्किम बेनो जाबाय आसामनि गोदान स्किम लन्च खालामदों बा फोरमायबाय एनाउन्स खालामबाय बेनो जाबाय सीएम फ्लाइट मिशन एबा स्किम आरो अके माने सीएम फ्लाइट स्किम दिहुनदों आरो बेयाव गोबां लाइमोनफोरा चान्सखौ मोनगोन बेनो जाबाय जापानाव साख्रि मावनो दा बे जापानाव साख्रि मावनोबा माबादि नोंथांमोननि क्राइटेरिया नांगोन बेखौ जास्ट आं नोंथांमोननो फोरमायगोन जेराव सीएम बिथाङा लाइभआव बुंदोंमोन जे गासै 50,000 केन्डिडेट्सखौहाय जापानाव लांगोन बेनो जाबाय साख्रि होनो दा बेयाव माबादि टाइपनि साख्रि जागोन होनोबा गासै 16टा डिपार्टमेन्ट्स एबा 16टा केटेगरिसआव नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन टेक्निकेल नन टेक्निकेल स्किल आरो नन स्किल जि दङ हमना ला जास्ट एग्जाम्पल पियन थाबाय ड्राइभार थाबाय बा नोंथांमोना खामानि मावग्रा ग्रेड 4 स्टाफ हिसाबै आरो लोगोसे नार्स थाबाय आरो लोगोसे गोबां टेक्निकेल डिप्ल'मा गोनां बेयाव गासैबो माने केटेगरि वाइसआव गासै 16टायाव रानगोन होननानै बुंदों दा बाथ्रा जाबाय जापानाव थांनोबा ओरैबायदि बुंदों जापानाव थांनोबा जेब्ला साख्रि मोनो अब्लाथ' नोंथांमोना 2 लाख एबा 2 लाख पर मान्थ एबा दानफायावनो 2 लाख सेलारि मोननो हागोन बेखौ बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना जेब्ला साख्रिखौ मोनमारो अब्ला 5 इयार्स थानो हागोन होनना बुंदों 5 इयार्सनि उनाव आरोबाव बारायबावगोन बेखौ बुंबावदों आरो दा बैयाव थांनो थाखाय नोंथांमोना गिबियाव मा प्रसेस खालामनांगौ बेखौ नोंथांमोना फोरमायगासिनो दङ बेनो जाबाय जापानिस लेंगुवेजखौ नोंथांमोना रोंनांगोन होनना बुंदों माने सीएमआ बुंदों जे जापानिस लेंगुवेजखौ रोंनांगोन होमबासो बैयाव नोंथांमोना साख्रि मावहैनो हागोन आरो जापानाव नङा होनना बुंदों आरो करिया आरो लोगोसे जार्मानियावबो लांगोन होनना बुंदों बेखायनो फार्स्ट नोंथांमोना चान्सआ जापानाव थांनो मोनगोन जेरै आसामाव जापानजों आसाम गभर्नमेन्टजों मोनसे एडभान्टेज 2.0 मोनसे एग्रिमेन्ट साइन खालामदोंमोन जायनि जाउनाव माखासे टेक्न'लजि लेभेलाव खामानि मावनो बिथांमोना माने एमइउ साइन खालामदोंमोन आरो अके दा बेखौ लानानैनो माने पस्टआ 50,000 फैदों आरो बेखौ थाबैनो खालामगोन होनना बुंदों दा बेखायनो बैसिम थांनोबा लेंगुवेज नांगौ नालाय दा बेखायनो मा खालामदों गभर्नमेन्टआ कचिं एबा जापानिस लेंगुवेज कचिं सेन्टार खुलिसिगोन दा बावैनो आरो बेयाव नोंथांमोना माने बेखौ लानांगोन लेंगुवेजखौ सोलोंनांगोन होमबासो बैयाव एलिजिबल जागोन होननानै बिथाङा फोरमायदों दा बै लेंगुवेजखौ लानोबा नोंथांमोना एग्जाम फिस एबा कचिं फिस नांगोन ना बेखौ बुंदों दा बे कचिं फिसआ टटेल थांगोननो बेनो जाबाय 180K एबा 1,80,000 फिस थांगोन बेखौ बुंदों कचिं लानोबा नाथाय बेखौ केन्डिडेट्सआ बोरै होनो हानो बेखायनो मोनसे मोजां चान्स होदों आरो बेनो जाबाय आसाम स्टेटआ थ' आसाम स्टेटआ 1 लाख माने अनसुंथाइ होगोन माने 1L बिथांमोना होगोन आरो अके केन्डिडेट्सनो एन्ड बेनिफ्राय आरोबाव जापाना 50K एबा 50,000 जापाना अनसुंथाइ होगोन केन्डिडेटनो आरो मात्र दा 30,000 बे 30,000खौहाय
केन्डिडेटआ गाव हले गावनिफ्राय होनांगोन आरो बेखौ मोनसे मोजां अपसन होबावदों जुदि नों बेखौ होनो हायाब्ला नोंनो माने लनबो होगोन बेनो जाबाय एक्सिस बेंकनिफ्राय अके स' एक्सिस बेंकनिफ्राय माने लनबो होगोन बेनो जाबाय 30,000 नोङो बेखौ लानो हागोन आरो मान्थलि सिस्टेमाव नोंथाङा बेखौ सुख'नांगोन आरो दा बेखिनि अपसनखौ होदों आरो कचिं सेन्टारा थाबैनो खुलिसिगोन आरो जेब्लानो खुलियो अनलाइन एप्लाइ खालामनांगोन बेयाव बेसेबां फरायनो नांगोन दा मोनथिथ'वा क्लास 8 पासनिफ्राय जागायगोन बायदि कन्डिसना दा जिखुनु जाया जापानिस लेंगुवेजखौ नोंथांमोना सोलोंनांगोन होमबासो बैयावहाय माने साख्रि मावहैनो हागोन आरो दा बेखिनि बेसिक डिटेल्सखौ नोंथांमोना मोनग्रोबाय आरो नेक्स्ट लेभेलाव माखासे अफिसियेल नटिफिकेसन फैगोन ना आरो बे अफिसियेल नटिफिकेसन फैयोब्ला केटेगरि वाइसआव बेसेबां बैसो बेसेबां फरायनाय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन।